दे दे र दरा था नों माबा एक्टिं खालामबाय था दे केमेरा खाथियाव खिथि दे फाल्लुखौ देलाय देलाय दे रखौ खिथि रखौ आंनि खाथियाव इखौ नायनानै नुवासै माबाया फाल्लुखौ मोजां खिथि दलद ओरै खालामना नङा फालु गार ए आखाइजों खिथिबा जाया फालु केमेरा खाथियाव ग्रोब खिथि लाना खिथि ना नुवासै फालुखौनो नुवा ओरैबायदि स्पिड खिथियो दे नों नङा जेबो नङानो आखाइखौ ग्रोब लानानै ओरै खिथि दे आंनि केमेरा खाथियाव दे गांखौ दामा दे नि खाथिनि केमेरा खाथियाव दे देलाय ओरै ओइ मा खाथियाव नङा बाय गोजानाव रखम ओरै खाना खिथि दे रखम खाना खिथि दे होमबानो जागोन दे हेलौ नायदाव बायदि होनसै गारबाय थानाङा रले गार नायदावआव दोनफैसा आर बा डेन्जार फोरोंदोंलै स्टेप बाय स्टेप होगासिनो फाल्लुनो दे केमेरा खाथियाव दे केमेरा खाथियाव खिथि फाल्लु नायदाव बायदि गन्थं नोंनि नङा आलुखौ आखालाबाय थानाङा एरखम आर पाबुब्रासो नेरे खिथि फाल्लु नङा ओरै फाल्लु नों ओरैल' खिथिलाय गारनाङा ओरैल' खिथि खनसे केमेरा खाथियाव आंनियाव रखम गारनाङा दे रखमल' खिथि दे लांफिन ग्रोब खिथि दे जायाखै र' दे लामाफिन